दान हाग्राया दान होनदो ना। हाय लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्रायो नै दिनै आङो दाखालि बावैदि दिंखिया खानो फैदोंमोन, ओमफ्राय मोनलाङासै। ओमफ्राय दिंखिया खानो फैफिनदों। ओमफ्राय आङो दिंखियाखौ मोनलांगोन ना मोनलाङाथाय, नायलांबाय थालाय लोगोफोर। जोंनिथि दिंखियाया बिराद आंखाल जादों, माने मोनस्लाबलाया आरोना। दिंखियाखौनो बिराद जानाय जादों मानसिफोरा होनना बुंनांसिगोन आरोना। ओमफ्राय आङो दिंखिया खानायखौ नायदो लोगोफोर, मोनो ना मोना। ओमफ्राय दिंखियाखौ आं हारसिं खानो फायाखै, माने जोंहानि न'निफ्राय गोजान मानि नालाय, इसिबां गोजान मानियाव आं हारसिं फाया। जाहा मुथु फैदों। ओमफ्राय मुथुआ नुजागोन ना नुजायाथाय? नुजादोब्रा फैनायनि फैनाय खनसे नुजा र'। नै माने हाय। माखौ बुंनो? जे बुंला, दिंखिया खानायावलाय मा बुंनो? जे बुंला, नुजानांगौखाय नुजाबाय आरो। ओमफ्राय है गेलेलायबाय नै लाग्रा जानो माबासो बुंनायदोंमोनलै, बावगारलायलांबाय आङो। दे, खादो दे। बेलाय नै बेयावबो दङ। बेयाव दिंखिया। बिराद बरिया दङ। हाबायाव थ' बैनिफ्राय खाबोनोसै होमबा। ओमफ्राय नै लामाया गोदान खोगोदान आरोना। ओमफ्राय माबा दाखालि अखा गिदिर हादोंमोन ना, लामायानो नै बिदि जाजोब्बाय, अखाजों बुस्र'लांबाय। ओमफ्राय ना कर'नाजों जोंनिथिंजाय सानै मानसि थैबाय लोगोफोर। बिनिखायनो एसे साबधानाव था। जोंबो साबधानावनो दङ ना मुथु, जोंबो जेरावबो थाङाखै, न'आवनो थागासिनो। ओमफ्राय जोंनिथिं देग्लाय माने बे बोसोराव, माने बे खेबाव बांद्राय जानाय बायदि मोनदों आरोना। बै जोंनि रब्रा मान गोसा गोसा बै जोंनि कपाति होननाय जायगायावहाय बिराद जादों आरोना एबार खनसेयावहाय। बै खनसेयावथ' जाद्रायाखैमोन। बानायफिनखो साहा बागानलै। साहा बागान है, अखा हाबाय नामा? औ। मुथु? हा? अखा हाबाय न? खायदो, थाब खादो। अखा हाबाय नामा? हागोनथ', थाइफ्रिदों ओइले। नङा, खर' मायाबा सिरिबाय। दाउखि नामा? नायलाय, नायफैलाय, नायफैलाय। दाउखि नङा बैले, दैया। हा? नुवाखै नोङो? बेथ' बे बोरैबा खादो। साथा। ओहो, अखायानो। फैदो, फैदो, खादो थाबनो। फैदो माने नो मब्ला अखा हाबाय लोगोफोर, आङो जल्दि जल्दि खासिन खासिन खाना थांसै। बै बारिखौ एसे साफायहैनो नागिरदोंमोन आरोना आङो। नो मा बागान बियो, एसे साफायहैनो नागिरदोंमोन। थांनानै थांसै।